लोगोफोर। ना गुरनायखौनो आं नोंथांमोननो देखायलायनोसै, फुरा फुरि भुयामसै आरो नाय लोगोफोर। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय नै एकदम बेरे फुंजा आरोना लोगोफोर, बिराद फुं आरोना। ओमफ्राय जाय ब्रुं ब्रुङैनो आङो नोंथांमोनखौ तिनथाला बिल्डिं लुनायनिफ्रायनो स्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेसिम माबाया जौआ जाहैबाय लोंग्रि लोंग्रा, दाखालिनो माने गोदि गोदा दंमोन आरो। ओमफ्राय बेखौनो आङो अमायाबो मोनो, ओमफ्राय लोगोसे आरो सेरेब एसे एनै ओंखारबाथाय मोनलोङो ओरै होननानै बोराया सम सम माने लकेल सेरेबफोरखौ लोङो नालाय जिहेथु। ओमफ्राय आङो बेखौनो माने नोंथांमोननो भइसखौनो सोनाय जाबाय आरोना लोगोफोर। जि गावज्रुज्रु आरोना लोगोफोर, खानाय सानाय जेबो माने खानाखै आरो। ओमफ्राय ओंखायसो माने आङो भइसखौनो माने सोनाय जाबाय आरोना लोगोफोर। नै सुइटारबो खुलायाखै आरो, गोजांनायाबो बांद्राय माने खाराखै नालाय। बेनिफ्राय आङो दायो नै ओरैबायसा माने फुङावनो ओमफ्राय बथलाबो नै लोगोफोर गोजा लोंनायनिमोन आरोना बे बथला। ओमफ्राय बे बथल गंनैयाव जि हायो एसे ओंखारोना बुरजा ओंखारो, जायखिजाया नायनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय लिरना लाग्रोनोसै आङो बरियाके नै। ओमफ्रायो माने लिरबाय थाबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो माने भइस सोनानै रायलायनोसै बा खोन्थानोसै ओरै होननानै स्राय माने केमेराखौ गोजानाव दोननानै माने बखिहरबाय थाबाय आरोना। मा होनो लोगोफोर, बिराद फुं आरोना, टाइमाबो माने बिराद साल' लोंखांनानै आङो बे हाबाखौ माने मावनो होननानै आखायाव लाबाय आरोना लोगोफोर। ओरैबायसा माने बर'नि माबा ना मा होनो, बर'नि हारिमु ना मा होनो लोगोफोर, जौ सेरेबफोरा माने बर'नि हारिमु होननानै होनलायबावो आरोना लोगोफोर। दानि जुगाव आरो बेफोरखौ आरो बांद्राय हारिमु होननानै साननोबो नांला आरोना लोगोफोर। ओमफ्राय मोनलोंबा लोङो, ओमफ्राय मोनलोङाबा थायो आरोना। जोंनियावथ' आरो गामियाव फाननो मोना होननानै आंथ' नोंथांमोननो माने खोन्थाबायानो थाखायो, बुंबायानो थाखायो। जोंनि गामियाव माने जौ फाननो मोना, जाय जौ फानो बेयो माने 5000 जुरिमाना आरोना। ओंखायनो माने जौ सेरेबनि माने खुनु लेनदेन गैया आरोना जों गामियाव। मोनलोंबा लोंबाय, मोनलोङाबा थाबाय आरोना। ओमफ्राय ओरैनो बाजार साजारफोराव बायनानै लोंफैयो। ओमफ्राय खाथि खाला गामि दङ आरोना, बे गामियावनो माने बायनानै सोरबाफोर आलासि दुलासि फैयोब्लाथाय माने होफैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, सेरेबखौ जानखांनानै माबार माबार दुगैस्र' दुगैना लाबाय आरोना बरियानो स्रांनो। ओमफ्राय नै बिल्डिं लुनायाबो आंना जाथारसिगोन, माने ताला मोनसे ओंखारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयो माने बेखौ बिल्डिंखौ आरो बुफायखांनानै अमानि आदारखौ हेबायदि नारसोमना होगोन आरोना अग्राखौ लोगोफोर। ओमफ्राय बेयावनो माने आब' कबिता सरगियारिया ना सोंहरदोंमोन आरोना, मा अग्रा आगै आरो अमानो मानो होयो ओरै होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय बे अग्राखौ नै बे अग्राखौ देखायफिननोसै दे आं आब'। नै बे अग्रानि फिथाइया जे जों गोदो उन्दै उन्दैबाथाय माने अग्रा फिथाइखौ खानानै खर'आव ओरै नाफ्लेना होलायनानै एदावलायोमोन ना, गेलेलायोमोन। ओमफ्राय माने बे अग्रा फिथाइखौ खर'आव होबाथाय माने बोखारनो हाया आरोना, हेबजोबना थायो। ओमफ्राय आब'आ सिनायगोना सिनाया नै नै अग्राखौ, बे अग्राखौ माने अमानो होयो आरोना। अमानो मोजां रुबाथाय माने ओइ आबा लाइ मैगं बायसा जायो आरोना, रेबे मोनलाङो। ओमफ्राय इयाव माइरंबो होफायो। ओमफ्राय नै बे अग्राया दै आब', बे अग्राखौ माने बिराद मोजां मोनो आरोना, बिराद मोजां जायोबो अमाया। ओमफ्राय खाथो खाथो ना मा मिथिया आंबो बेखौ, ओमफ्राय मोनामनायाव एसे खाथो खाथो मोनामस्रोयो आरोना। ओमफ्राय बिराद बुरजा लाना फैदों नै। ओमफ्राय हेबासिनो सेरेब मावनाय अफ्रियावनो नारसोमना होसिगोन आङो। एसे रानदबलाय लांबाय, दाखालिनो लाबोनाय नालाय लोगोफोर, रानदबलाय लांबाय। नै आब'आ मा अग्रा होनो आरो होनदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोननिखै माबा नोंसोरनिखै मा होनो आब'? जोंनिथिं माने अग्रा होनो आरोना बेखौ। ओमफ्राय आब'आ सिनायाबो जानो हागौ, बेलेग गामियाव माने बेलेग बेलेग नामै माने बुङो आरोना। अनेक माने नाम थायोना बुस्थुफोराबो लोगोफोर। ओमफ्राय नैखौ मा होनो, जोंनिथिं माने अग्रा होनो आरोना। बै फिथाइया सु सु रखम ओरैहाय मा होनबावनो आङो लोगोफोर, जेखि जाया आब'आ मिथियाबाथाय माने उनाव आं खोन्थाफिनगोन आरोना। साखिनिखौ खलासे ज्रोम लोंग्रोनानै लाग्रोनोसै र' लोगोफोर, गाइखेर साहा गथानो। दिनै माने फुङावबो ओंखाम जायाखै नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै मैयानि गणेश फुजानि मेथाइ लाबोनाय दंमोन आरोना, जिलापि काटानिखि। ओमफ्राय बेखौनो जानानै माने फुङावबो ओंखाम सोंखाम जेबो जानाय जायासै। ओमफ्राय आरो नै दा ओंखाम सङैनि सिगांनो माने स्रायनो खलासे ज्रोम ओइ लांफैदो नै बिफा साया सायानो मा जाखो बाबा? नोंहानाथ' खालि खें खेंथारहाय। जादे जा, नों जिलापि जाखायाना, गोदै जाया नों बाबा? है गोदै जानो बायो बाबु फिसाया जाना। गल्लाफोरबाथाय गल्लाफोरखौबो जानो बायो इयो, ओमफ्राय जिलापिफोरखौबो जानो बायो। इखौ दोननाङा आरो माने गाव जाया नालाय, जागायावबो दोननाङा गावनि जागायाव। दाना लोगोफोर संनाय खावनायनि लामायाव फैलायबाय आरोना लोगोफोर। जोंनालाय बिमाफोरनि खामानिया बिदिनोसै ना, सानफ्रामबो संनाय खावनाय जानाय लोंनायानोसै आरोना, उपाय गैयाना लोगोफोर। ओमफ्राय नै आङो फान्थाव आलु हाना लाबाय आरोना। फान्थावा माने न'निनो लोगोफोर, बिराद मोजां मोजां जाना दंमोन। ओमफ्राय जाथाराखैमोन ना खैदिनमान, साननैसो, माने खैदिनमान होनलायलांबाय आरो, साननैसो आरोना। ओमफ्राय ना गोरानजों संगोन लोगोफोर, फान्थावजों ना गोरान। ओमफ्राय नै लोगोफोर, ना गुरनायखौनो आं नोंथांमोननो देखायलायनोसै। फुरा फुरि भुयामसै आरो नै लोगोफोर, नाथुर बोथिया माबा माबि बायदिसिना लगाय गथाय नादै बियो लोगोफोर। आं साननैसो गुरबाय थानायावनो इफोरबायसा ना गोरान जादों आरो ना लोगोफोर। खस्थ' खालामबाथाय मोनजामारो होननाया बेनो लोगोफोर, खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै होननाया बेनो। नै लोगोफोर, आङो भुयामसे खालामना दोनदों आरो ना नाखौ गुरसिन गुरसिननो। नै ओमफ्राय दायो आङो फान्थावजों आलुजों बे ना गुरनायखौनो माने गोरानखौनो संनोसै आरो ना, फान्थाव आलु ना गोरान संनोसै। ओमफ्राय मा संबावनो जायो, संहोलांबाय थानोसै दायो लोगोफोर। ना गोरानखौ एसे थावजों फिदिंदबना लाबाय आरो ना, ना गोरानबाबो एसे एवस्रोयो नालाय आङो लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजाय आरो फान्थावखौ हरबाय, हरनानै ओमफ्राय दसे खोबाबबाय थानोसै, ओमफ्राय दै होनोसै आरो ना लोगोफोर। ओमफ्राय आङो मस्ला मस्लि बानलु देनायखौ हरखाबाय आरो ना। ओमफ्राय एवदबबाय थानोसै दसे, इ दसेनो मोनो लोगोफोर, लकेल फान्थाव ना न'निनो। ओंख्रिया मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर। नै वाव, बरिया नुखाबाय आरो ना, फान्थाव आलु ना गोरान, ना गोरान लकेलजों जि बरिया आरो ना लोगोफोर। ओमफ्राय दुन्दियाखौ आङो नै दासो खाना लाबोबाय आरो माबार माबारनो दुन्दिया लकेल। ओमफ्राय दुन्दियाखौ आङो होजोबा आरो ना लोगोफोर, खावसे दोननोसै। मानो होनबाथाय नै दाउदैखौ रुनानै लाग्रोनोसै लोगोफोर, दाउदैजों बेलाहि ओरैबायसा टेस्टि संगोन आरो ना दिनैसो। माने दाउदैजों बिलाहि जानो नागिरदों आरो ना, गोबावसैमोन लोगोफोर। ओमफ्राय बेखौ रुना लाग्रोनोसै। ओमफ्राय मेमब्रा दै लोगोफोर, साहा फुदुंनाय जागायाखौ माने आङो सुवा मुवा हेबायदिनो होना होबाय आरो ना, माखौथो सुबाय थालायनो ओरै होननानै। ओमफ्राय नै गाइखेर सानि एकदम दागि गोजा आरो ना, मेमब्रां ब्राङावनो माने रुनायसै दाउदैखौ। ओमफ्राय नै जि बरिया मोनखाबाय आरो ना लोगोफोर। बिलाहियाबो खावसे लकेल खावसे सालान दङ दै लोगोफोर। नै फिसा फिसाया लकेल आरो ना, न'निनो गायनायमोन। ओमफ्राय नै थाइनैया माने बाजारनिमोन आरो ना लोगोफोर। बाजारनिया एसे राखाब राखाब जायो आरो नै, ओमफ्राय न'निया जि लेफे लेफे मोजां जायो। नै लोगोफोर, ओरैबायसा टेस्टि संबाय आरो ना लोगोफोर। नै दाउदैखौ रुनानै बिदि गथा गथा हाखावदो आरो ना लोगोफोर। इनिफ्राय माने ओरैबायसा टेस्टि आरो ना, मोननायखौल' देखायबाय आरो ना नोंथांमोननो। नै ओइ मा गुदुं आबा दे जादे आबा दे, फिसालाया जि हाल्ला लोगोफोर। नै माबा दाउदै जानोनो आरो ना, दाउदैखौबो माने नैदि गोमो गोमोखौल' जायो इयो, गुफुरखौ जाया। ओमफ्राय नै हरबाय आरो ना फिसालानोबो मोनसे, मोनबाय आरो ना लोगोफोर। नै बिराद गोथाव जाखाबाय टेस्टिनो।